बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ क'क्राझार सहरनि साखाथि गोदान फ्लाइअभाराव थानाय थाजिम रेस्टुरेन्टनि बिगोमा थुनु कुमार नार्जारिनि फिसाज्ला थाखो 3आव फरायनाय 9 बोसोर बैसोनि खुंगुर नार्जारिया गरफा गरनै बुथुमना दोननाय गासै 10,000 रां गथाफोरखौ सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखागुरि सालगुरि गामिनि थागिबि ULB सन्देहआव नंखाय एनकाउन्टार खालामजानाय जोंसार मोसाहारिनि फिसाजो 15 साननि उन्दै गथ'सानो दान होदों। नैथियाव दङ बावैसो सान सिगां क'क्राझाराव ULB जों नंखाय गुलि गावलायनायनि महर होनानै सानै बर' फिसा जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ गावथारनायनि सायाव बर' थुनलाइ आफादा गोजौ थाखोनि नायबिजिरनो सरकारनि खाथियाव गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों दाबि दैखांदों। बर' थुनलाइ आफादा बे जाथायखौ लानानै जाहाथे आरोबाव गाज्रि जाथाय जाया बेनि थाखाय आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोजौ थाखोनि न्याय बिजिरनायनि राहा लानानै थार दायनिगिरिखौ साजा होनो दाबि दैखांदों। थामथियाव दङ क'क्राझाराव सानै बर' फिसाखौ नंखाय एनकाउन्टार खालामनायनि सायाव MP नब कुमार सरनियानि बिबुंथि। जुदि थारैनो बेफोरबायदि माबा मोनसे जामारदोंब्ला टरन्ट'आव फैथों। आं बेखौनो लुबैयो जे आसाम एबा BTC ओनसोलाव दाय गैयै लाइमोनफोरा जिउ गोमानाङा। बिनि थाखाय रायजो राजाफोरा सांग्रांथि जानांगौ। क'क्राझाराव सोमजिनाय ULB सन्देहआव नंखाय एनकाउन्टार जाथायनि सायाव राजखान्थि आफाद राजखान्थि नङै आफादफोरा खौसेथियै नांनांगोन होनना नब सरनिया बिथाङा बुंथियो। ब्रैथियाव दङ क'क्राझाराव सानै बर' लाइमोनखौ नंखाय एनकाउन्टार खालामनायनि सायाव BTRनि गाहाय प्रमद बर'आ खुगा खेवनानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि सानै लाइमोना जिउ गोमानांनाय जाथाया जोबोद दुखुनांथाव जाथाय। जों फिन लुबैया दि रावबो जोंनि लाइमोनफोरा बेबायदि जिउ खोमानो गोनां जानायखौ। बड'लेण्डआव बियो दानिल' जाथाय नङा, बेबायदि गोबां जाथाय जाबोदों। बेबायदि जाथाया फिन जाया जाथों बिनि थाखाय जों समाधान खालामनो नांगोन आरो बे क'क्राझाराव जालांनाय जाथायनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो पुलिस बिफानजों सावरायदों होननानै फोरमायो प्रमद बर' बिथाङा। बाथियाव दङ दिनै क'क्राझाराव APCCनि बुंथिगिरि गर्जन मोसाहारिनि बेरफ्रुसार बिबुंथि। जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ नंखाय एनकाउन्टार खालामनाय जाथायखौ CBI इनकुवारि नांगौ होनना प्रेस मिटनि गेजेरजों दाबि दैखाङो। बिथाङा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बुङो दि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आपार आसाम, मिडल आसाम, लवार आसाम बेफोर गासै ओनसोलफोराव गोसो होयोब्ला मोजां। जोंनि BTRआ मोनसे 6थि शेड्युल गंसे रायजो अट'नमास गाव सासन होननानै जों मिथियो। बिथाङा गावनि जायगा एबा ओनसोलखौ गारनानै BTRआव मानो आउल थाउल नांनांगौ जाखो? मेघालय बर्डार, मिज'राम बर्डार, नागालेण्ड बर्डार आरो अरुणाचल बर्डारनि जेंनाया सोलिगासिनो। बेफोर जेंनाफोरखौ जुदि सम दंब्ला समाधान खालाम। आसाम सिमना जेंनाखौ समाधान खालाम। मानो BTCआव गले गले फैनानै आउल थाउल नांफैगासिनो? जेब्ला NLFP आफादा सिज फायार खालामनानै फैदों, भारत सरकारजों सावरायलायनो फैदों, रोखा खोथा बिथांमोना बुंदों जों फिन हाग्रायाव थांफिनाखैमोन, नाथाय आसाम पुलिसा जोंखौ थिनहरदों। बे लजिकखौ जुदि हमो ULBआ सोर? दानिया सन्देहसो जाबाय जोंनि आसाम प्रखाखनानो ULB जोनोम होदों नामा? हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिराद गेदेर बर' हारिनि हेंथायै भुल मावदों। बिथाङा बर' जाथिखौ मुगैयो नामा होनना सोंथि खालामो। BJPआ BTRआव हिंसायारि जाथाय सोमजिहोनो राहा लादों। लोगोसे प्रमद बर'नि सायावबो बिथाङा बुङो दि गोहो दंब्ला BTR सुक्तिनि गेजेरजों प्रमद बर'आ क'क्राझार जिल्लानि DC आरो SP खौ सालायथों होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।